सबाइजों दाउ जानोसै जोंना दिनै सबाइखौबो नै रुबाय रुनो थाखाय माने कुकाराव होबाय वाव दाउजों सबाइ मिस्टारा नै दाउखौ अपारेसन खालामगासिनो गोरनाखौ मानसि गोलाव नुयोलै गोरनाखौ आं एकदम मोजां मोनथ्रा ओमफ्राय आङो इयाव गासिखौबो रेडि खालामजोबना लाबाय पियाज दरसे हाइजें सामब्राम गुफुर बानलु देना लाखाबाय ओमफ्रायो मा होनो सबाइखौ आं इयाव कुकाराव होबाय रुनो थाखाय ओमफ्राय नै आंना जिरा मस्लाफ्रा आं देफायाखै आरो इजों मानो होनबा आंना एवनानै मिक्सिदाव होना लाखानाय बेयो जाहैबाय गुलमरिस इयो जाहैबाय जिरा इयो जाहैबाय दुन्दिया बियो माने मिथिगौ मा इयो जुमायनि बावसो नै रयेल ग्रिननि जि अन्थावथावखाना नै थेमाया ओंखायनो आं इयाव सोना दोनबाय बरियानो नै आंना सबायाबो हुइसेल गाबबाय बेखौ आं खनबासो गाबहोगोन ओरैजाय मिस्टारा दाउ गोदागासिनो नै बेसेरा ओइ नायलाय नै गाइस बरियानो गोदाखांबाय नै बेखौ दा हराव जानोसैनो बियो गांखं आथिं गोदना सिनस्रि माबा माबि ओमफ्राय नै मोजां मोजां बेदर ओमफ्रायो नै बियो लेग पिस दोननो होदों दिनै लेग पिस जानो थाखाय नै बरिया लेग पिस सानैजों बोराय बुरि सानैजों मोनसे मोनसे होनदो ओमफ्राय इयाव आङो साराय जाननो लाबाय संनो थाखाय पियासाबो नै आंना खामबाय दा बेदरखौ हरनोसै बयबोथ' सबाइजों दाउखौथ' संनो रोंखायो मा खोन्थाबाय थानोना बारा बिदि माने सब डिटेल्सै खोन्थाला ओरैनो सङै माबा ओरैनो ससे ससे खोन्थानोसै आरोना गाइस दा बेदरखौ हरनोसै आरो ओंखामाबो मोनबाय बेखैजाय आंखौ गरसि हालायबाय नै गरसि एवना जालायनोसैलाय बेखैजाय आंनि संनाया नै जागासिनो दाउआ लकेल दाउ नङा आरोना बियो सुनालिसो सुनालि ना सनालि होनो नै गासिखौबो होना लाजोब्बाय मस्ला मस्लि हालदै संख्रि बानलु नै आंना सबाइ रुनाया ओमफ्राय दा नै सानोसै सागंआबो जा बरियाखा जोंना नै आंना दाउ एवफ्रामना लानाया जाबाय बरियानो ओमफ्राय दा सबाइखौ माने आङो सादोंमोन आं सानो हायासै ओंखायनो मिस्टारखौ सानो होबाय आङो बारा गेब्लेयाखै कुकाराव होलायबाबो खारै होबा गेब्लेगोन बे ओमफ्राय दा हरनोसै ओमफ्राय गरसिखौबो नै हाखांबाय गरसि गोजा एवगोन नामा गरसि गोजा एवनोसै इयाव गेस इयाव सौखा मोनसेयाव दे हरदो जाबाय होनोसै देव धालो wow ini apa ini kode gue mention kok सिङाव मस्ला मस्लिया नांथारदोंमोन आरो दहाय बेखौ दासो ओमफ्राय दा खारै हरनोसै नै खारैयाबो गैबावला नै एसेल'सै नायलाय खारैया जोंना न'निफ्रायसो लाबोनांसिगोन आयौ नै गुन्द्रा गुन्द्रि दंसै सिङाव सिगनेचर सरनांसिगोन ना दे हरदो खारैया नैलाय ओइ जासिगोन खाराथार नायसेबाव जाबाय थावा दुंबाय नै आंना दायो आङो बेखौ जाब्बा हरनोसै दा नायनोसैलाय
माबायदि जाना दं ओंख्रिया नायनोसै वाव आयौ मा जाखो खोमसि नै जि बरिया गोदौगासिनो आरो जब्बावनो होगोन वाव ओमफ्राय खैजाय नै गरसि बाजियाबो मोनबाय बेखौ अफ खालामबाय आं माला मोनगोन जानो लुगैथारबाय खोबना दोनथ'नोसैलाय नै गाइस जोंना ओंख्रिया मोनबाय दा दुन्दिया हरनोसै आङो एसे नै जि बरियानो जब्बाय दुन्दिया हरग्रोना लानोसै नै दुन्दिया हरना लाबाय आयौ सिङाव एसे नांथाबदोंमोन माथो वाव बरिया फेंफोनाखौ एसे गारनि रुइ फेंफोनाखौ मोनबाय गाइस खांनोसै वाव स' गाइस जानो थाखाय नै रेडि खालामजोबना लाबाय ओंखाम ओंख्रि खुरनानै लाजोब्बाय नै सबायजों दाउआ जोंना माने इयावसो जनो हायना लाखाबाय आरोना ओमफ्रायो नैबेयो जाहैबाय गरसि बाजिया ओमफ्रायो बेयो ओंखाम बेयो दै ओरैजाय नारें लाबोगौ नारें वाव जानोसै आंनि लेग पिसआबो leg piece मिस्टारनि बिखाया बोरै बिखाया नै बेखौ ससे जानोसै मिस्टार जांजों बेखौ मिस्टारनो हरबाय बिदै लानोसै नाम जानोसै लेग पिसआ दिनैनि स्पेसियेल लेग पिस ओरैबायदि गुदुंथार दांनो हायाखै दाय ओमफ्राय नारेंखौ आदै नैयाव दोलाबावबाय नायलाय नारेंखौ ओरै सेबनोसै ओमफ्राय ओरै लगायना जानोसै तामाम गोथाव फोरमायस'हायै गोथाव बाय दाउखौसो जाबावगोन बेदरखौ जाद' मबेसो थुगासिनो जालाय मोनबा गोथाव तामाम गोथाव जादों ना नारेंखौ सेब बे गरसि नारें होबा बेलेग जालायोना टेस्टआ गोखैसो गोथाव मोनजायो नारें होबा बिदिब्ला जाग्रोना लानोसै ना सबाया गासिबो मोजां बिदिब्ला जाग्रोना लानोसै गाइस बिनि बिगुरखौ जाया आं लेग पिसनिखौ